जिंदाबाद अमित शाह जी जिंदाबाद राजीव पटेल जी जिंदाबाद तिप्रासा युवक By Narok News Media Rokno, Dini Onong is a question of an answer. Narok Sinkas Hepang of Sananino Nanka. Dini ang Tinis Halsaya, Kabak Budukma Salni Sekang Simino, Tipramotano, Japru Chenka, Jung Bubakra by Congress Nisimino Bubakra by Leguitomani, Aboni Porvo, Vihazar Ataro, Jung Solo Paltani, at Summers and BJP Tonka, like Sinozale, at least Sarani, MDC Butongo, Electros Hamunga Lake. Okay, Aboni Yago Tipramotano Songsaka, Tipramota Songsawi, Pemani Yago Hadulu, Shawi, Laino Peka. Tinikabama Borano comment, your text, Klayo, WhatsApp text, Klayo, Facebook text, Klayo, and Naito Boni Commando, or Tinikan and BJP Party or Angmani Tang, Amahero Sinipokomatongo. Actually, and Sarai Sarai Savo, Poriskar Kokno Savo, Rangman is at Nanke, Tini or BJP Party, New Hetano, and Tabu Sayapano, Ani Jelogio Tone, and Tipramotani, Kabama, MDC, Kabama, ML Rock Simano, Zea Bidan Savani Segang, Ano or party ni Bisintino, national level in leader of Mano, 50 lakh. Rang ini negosiasi nong parti ni ya kari pedi, angap lu kaya. Tanggi Himalaya, ang serai betong nani musungo, kaham betong nani musungo. Tipramota kelaika, tipramota wa ani samung jen, ang sak zoroti yang kelaika. Borok jurnal chairman dikha, tongkha serapsa. Abon pore kebangma cokranto solika, neng jurnal chairman ya kagrat hingga ya kari burika. Tongwi tongkha, tongmani ya gulo tabuk ang nai ni kase. Tini actually ango BJP party hebani, obang hanya musungi hebani om hai kelaya. Borok sa ano, norok neng thasi dini dagari mah hai kelayu. Akok note buskan Salang serai kelayan, enggak borok by ang Jepuru bisa Jepuru nanya di rasniti ozaga ngitongka borok nggak tiprasa tiprasa ni ngitonggo otoso sakau nggak BJP banyak alliance do menkok BJP banyak alliance tonggo neta by neta nggak milih lajak neta by neta nggak kedalai rasniti ngitonggo arti ni publik rok nggak tiprasa ni azaga lo kelai bulai tonika walai tonika hak lari tonika nggak ozaga wo zodino neng leader nono sung budri wuci ni borok budri wuci sawi nono leader senami roh nggak neng tiprasa ni nggak tiprasa ni kok no sadik tangilen neng tesau zaga ketahui neng kemili tonai abar publik no nggak cengai sawi borok no nggak walai bulai toni dibanyak aniti abo ani moteng zaglia ang sarai yo saka rasniti ingke ba soisonyo rasniti khlai sidi ar dofa ngaka ba soisonyo dofa khlai sidi iya ke ba rasniti khlai sinai iya ke ba ang dofa ni samung ke ba dofa haya ke ba noga asugui nok ni samung khai sinai ni tongmani jorawo ang o jaga obono buji khaje gurutto sabonori tini ama haikok namane pora ani ajagani MLA buibuya ani buprangsi ani MLA tongo ani kabangma koligrop tongo ke bokol khaini keri khoroksa khorni bade othoso ang Facebook rogo bisa komen kaya, anggo jaga ni tino hamjaglia airline sing mitangka airline sing mani jorabo airline sing nani nggak tam dorkar banang jati do fani kok sana ni, nggak ke airline sing nggak airline timo tongdi, yang sakau nggak ke airline so tonggo, yang bisingo nggak tiprasa sentimen baiki sungno walai bulai kita ni dulu, abo lap kerijakan, ani mote abo no airline sing tonggo nggak direct no norok neta sih das ni dikai tong payu nggak, sing sini public dok sing direct hebinin tambah, abo ni bisingo te kaisa kok nggak, sini anggaran menteri, sini menteri saya, hebun ani ବ୍ୟক্তিগত yang bono boani arabu fayung hisabe ani no thango ani kaham hamia kusko bornawo, enggak ang saba apon abo mabuji sini belena, ani apon ni anti pramota ni ang agar berjalan orang aza go ani kaham hamia sih kabar nalia, sini oza go sini sonjit, ani bati saya mengenal presiden, bawa botol lagi tong ye kakak bahai, tamu kabar kaham nawi tong, enggak ama hai kino, sini oza go jeton, tini join hebenyer bahainya kaham hamia hebenyer bahainya kaham hamia, borok bonuk tong, je bus kang ni salote bonuk jak nai, tini kabang ma borong sawo asuk denin jati dofa au jati dofa bagin tonggu ang tasuk sal kintu norok si rasniti thlayu ngai norok se BJP bai alliance ki tongi tongu ngai sung sababik tongnai rok ngai sung direct no khege tang khaba hedi bana direct no khlai ki cha khable ga direct no khlai peke borong nangjagli aba borong ya ko ya phari ho kano sini bipin ani sudabai sini central ni GS aro jaga te kaisa kok nai ni khe ang compare khainai nikha tini baksa borok saude rang busuk mani phaiya ni ang ek taka barang oro san paiya ko rang sanan bagi bo phaiya emon ki o jaga sarai nya tongo chini mukhyamantri tongo oboni sakang bo mukhyamantri bini chamber tolangi kok saka guruttori umen kok nangkai angke chini mukhyamantri chini thasing rajya sabhapati kok saka chini bipin deborma chini GS
अजगाव कक सालायका गोबांमा हांखो कक सालायमानि कारण तिनि अजगाव आं नायनायखा जे साबो आकन साबो पर अजगा सिजागि थांका तिनि आनि बखा कय तमनि नु खबर आं सिस्टेम चाजिया गोबांमा जरो चिन्तिब्रा मथानि सिस्टेम चालिया साविनिका सिस्टेम करिखा जे जागाव नीति करिखा जागाव आं बाहायखो दंसिनैबा आ जागाव आनो जथेष्ट पर्सनली खबर नाखा चिनि ताखु बिपिन जीएस नि अर तरजगि दंयै बान खबर नाखा चिनि बातिजा सन्जित जथेष्ट थांगो फायो खबर नाव चिनि दा विकास मंत्री तो दिफान नक किसी मिसी थांगे माइचावै थुबै मुक्तुरि थांगे फायु नक आं तादिनो वाना खा नबार बाति फाइतो मनि जरा नगर दा बाइतनि सेबजाकनो मंत्री तो दिल थांग दुसमा सामनि किरि खा जाक आबोनो दिनैनि दिनो ते काइसा कक नांखाय गोबां बरफ तागो सावो नुकजागानो निनि तमु नुकजागानो नि आना बाक्सा कमेन्ट खायफोरु आनि तमु थामिया नांखाय नुकजागनाय आनि तमु काम नांखाय नर बरफनो जेसेबां रमिनारनो नायनायदि बरफनो रमिनार बिमानगलाक एबं तिनि जे फाइनेरक बाहायनो बरफनो केबो फायदि नि जोंनि तुबिया बरफ कम्पेयार थिका नायखा जे आजागाव तामु दंसि कयेकजन बररक जे ओ बिनि थानि कमिशन नाहारि चावै दंनाय आबरक सिमिस कयेकजन दंसिवो बाकी बररक जक्टर बखा बायलायजा बखा थिलायजा बखा बायलायजा गे राजनीति नो खागिना निंगांखाय नेशनल पार्टी नो फाय जों एलायन्स दंयै जों डाइरेक्ट नो राजनीति खायनाय आ ककनो संगिनो जों तिनि अजागाव जयनिं खाय बरफ हिंगांखाय आपातत 230 परिवार नि बिसिङो 920 भोटार दंगो गा आबनो कारिबो तिनि अजागाव ताब थासिङा आसु तंफुर कल फैनाय गोबां बररम दंगो दारा नोंथांनि थांफुर जों सालांलिया नों निनि कक खनाव जों तिब्रा मथाव फैमानि नोंसि ताबु अजागाव गरै हिंगांखाय तांनि लगि जों तलांगिया नि बरगानो कक साहर गोबां बरफ कल फैके बरफ न बां नोंनि चेनेल बिसन्ति कक तसारो नरक न बां खिबिया तामबगि हिंगांखाय आं नरक न दुबै फैनानि मुसुंगिया आं तंमानि हिनपानो नर फाइनानि मुसुं गंगाय नर नाङा जा गारि गाबुया दिनि पुइले या प्रि सेद्रपसिको बसकांनि सालो जों स्टेप बाय स्टेप सामुं तांलायनाय आ सामुं तांथिनिवो सिनि मंडल प्रेसिडेन्ट सिनि अजागाव सिनि मन्त्री सिनि ताकु बिपिन देब बर्मा बजिएस सुनपानो जथेष्ट गुरुत्वरिवै आं आर्तेगायसा बीजेपी पार्टी अबनो नुखा तिप्रासानि बिसिङो गुरुत्वरिमानि अ पार्टी नुख फाइका कुनो नेशनल पार्टी अब हाइबरनो जीएस पार्टी नि जीएस सिमन आं बे जे मर्यादा रिजार्व माने तिप्रासानो मर्यादा रिजार्व माने बे आबोनि बिसिङो तिनि गोबांमा कक सानान्त दङ रिसानो प्रमोट थाइका बीजेपी पार्टी नि होइतेनो प्रमोट थाइजाथा आर पार्टी नि होइतेनो तिनि अ पार्टी न महाराज राज परिवार नबो सम्मान दिखा महाराज वीर विक्रम किशोर मानिकको नि मुंगै अ जगाव वीर खुंखला खलाइका अंको ब्रु रिसेटलमेन्ट नि खलाइका तिनि हाताइ गतर अ पार्टी नि बिसिंतिनि खलाइजाखा आमा गोबांमा ककनो सालायनान दङ बसकांनि सालतेब सालायनाय सामुं तांलाय थांलायनाय सामुं तांलायते सामुं बाय जों नुजालाय कक सालायनाय हामबाय दाबु गोबांमा नेता रक गोबांमा लिडार रक उ नग थाङै 5 जन 10 जन खुलुमै बुथ सानै बुथ पासजन थानायसे दाबु नायनायखाय ए तिनि अ जगाव मिटिं निहिन्दि बर कयजन खा सार आसु बायखौ 100 जन खा धर 100 जन बायदां मिटिं खायनाय आं एकजन एमएलए आं एकजन एमडीसी आं एकजन मन्त्री आं 100 जन बायदि मिटिं खायनाय दाम खायदों नराबो निहिन्दि बर कारे दि 400 500 खलाय दि 200 जन खलाय दि हायर कां फाया 2 जन 3 जन 5 जन प्रियै कक सावै नेता मन्त्री इन थानायसे ताबु पाराव थांगे 8 10 जन 100 जन बर बाय कक सायमिया आ सिस्टेम नो सि चेन्ज खायनानि कक सावां जों बाय जों जेफोर मुंसाजों गांगांखाय बेंगायलायनानि बिसकारा कक सालायनानि नांनिया कक सालायनानि आबो हंकेले रिदि औन बगैनि मा साउ जरा जराव आं इ दुख नांगौ आं नुखाबाय साउ बाहायनो जेपुरा आं सागाचिन बर रकनो मुसुक पुन्नो तलां मा हायके मिसिल मिटिं गो जे तलांमोन आं दुख नांगौ आव जत पार्टीनि नंजाव जों दफानि थांपुर ट्राक सागापान गालाय थांलायनाय बुरुं बेसराब थायो किन्तु पार्टी मिसिल मिटिं आं लेकुबुनि दुख नांखा वातै पान्तै चरावो पुन मुसुकनो तलां मा हायके गारि तलां थांगा आं आ कक सामानि लगी लगी पॉलिटिकल सिस्टम चेंज खालायनानि सामा लगी लगी तै खरस बर वाइसवेन लगी लगी न पोस्ट ए ताबो के सिन बर रक मुसुक पुनसि इंबायसिउ आरे ककनि मिनिं बुजिदि किन बरनो मुसुक पुन सै माने कक यांगाबो मुसुक पुन माने कक या आबो हाइके तनि जाखा नि माने आ सिस्टेम नो जों चेंज खालायनानि नांगौ आ सिस्टेम चेंज उबुंगु बुफुरु ओनली इलेक्शन नि सकांगो आ पॉलिटिकल सिस्टम चेंज ngु आबोनो परमानेंट चेंज खायनानि मुसुंगु आं आबोनो बागैसि सावो दाबु गियागो रां पैसा क्रिं दमन जरा नङिसि नगो थाङै आं अपनो प्रचार खालायगामु खालायनाय
এবং সালসা খুব খাইনে পলিটিক্যাল সিস্টেম চেঞ্জ খাইনাই নো আং অনেকবার সাকাও কখনো ওয়াই সাকাং তামবাগি নों ইলেকশনनि सिगांसिमि पारा थाङै मिटिं खाइमाननाय नग थाङै मिटिं खाइमाननाय इलेक्शननि सिगांसिमि थाङै अंक उठान सभा खालायमाननाय इलेक्शननि सिगांसिमि थाङै उठान सभा खालायै आजागाव थाङै याकुंरमनि खुलुमै बुथानै माननाय इलेक्शन पाइबै खांगांकै नोंनि याकुंरम सिनिरमै फुन खाजिनि खाइबो ननो माय आंनाय आंफा नोंथों जेसाफा नोंथों अ पलिटिकल सिस्टेम नो चेंज खालायनानै सावो नांनि दिनै आगरतलाव मिसिल मिटिं होनै पुन मुसुकनो तलांमाने हेके गारिओ बुरुम बेसरेब खाइ काइसे गारिओ ओइ मालगारि सिनादि आरम 30 जन 40 जन चागु बरक मालगारि नादि आरम 40 जन 50 जन चागु नि तलांजा सिनानिबा तलांजागि फाइके बले थाबो थांका बले खाबो खाइके बले जोंबो थांका दाम थांयाना बा इ थांका आजागो आंबो खबजागु मुसुकनखा आंबो मुसुकनो पुनखा आंबो पुननो थांगा आंबो थांजा मामा बारनो बियाबा कक गायाबोसे जों पलिटिकल सिस्टेम नो चेंज मा खालायनाय जों बुरुं बेसराफोर तलांजाग मोनसलाय नेता कासिदि कानाय आं ताबु ग्यारान्टी रिसाव ताबु ननो मनो हाय जागाव आम्बासा हाय जागाव ननो आगरतला हाय जागाव खुमुं हाय जागाव तलांगै बुरुं बेसराफ खैननो तै निहिनै मिसिल मिटिं खायनानि नांगिया बरक ताबु इलेक्शन गानार नायनाय दियां सागाबले नों नेतानो तै रुथारना नांलिया इलेक्शन गाना खामाने नेतासिनो न रुथारसिनाय नेतासिनि पाराव थांसिनाय नेतासिनि नगो थांसिनाय नि नगो सुबिदा असुबिदा तामो दं आपुरु नेतासिनो नायतुगैसिनाय निनि बिहिक हामिया कलाइजाक दा आबो नेता खबर मानसिनाय साबन बिहिक बसा बाना नाय दं बसा बाना नि जरो अटो रिजार्भ दा तलांनाय आबो साइ मानसिनाय बुमा थांगारा कलाइजाक बुफा थांगारा कलाइजाक आबो साइ मानसिनाय बेबाक साइ मानसिनाय आपुरु अंगा आ सिस्टम चेंज खायनानि कक सावो आं इलेक्शन नि सिगां मानुंगा के इलेक्शन पाइबेके तांगि मायां नायबा आव इलेक्शन पाइमानि परेव जानिजा पद थांमानि परेव जानिजा पोस्ट थांमानि परेव एडमिनिस्ट्रेशन नि सामुं तंमानि बाय अधिवेशन तंमानि बाय मीटिंग इम्पोर्टेंट मीटिंग तंमानि बाय ऑफिशियल मीटिंग तंमानि बाय आगिनि सुग जरारि माया हाइपनो आं आगिओ उनको डेली जदिनो बुट पाइने बगी डेली जदिनो माइती चाया खै हर साल सिया खै आं नगो थाङै कामिओ थाङै पाराओ थाङै जदिनो उठान सभा खलाइ बरक 2 जन 3 जन 8 जन 10 जन तुइ मिटिं खलाइ मानु आंकाय ताङै इलेक्शन पाइबे माने बरक खां मायां नायबा ताबु कबांमा नेता रक कबांमा लिडार रक उ नगो थाङै 5 जन 10 जन खुलुमै बुट छानै बुट पासं थानायसे ताबु नायने खाके ए तिनी अ जगाव मिटिं निहिन्दि बरक कयजन खा सार आसु बायखु 100 जन खा धर 100 जन बजां मिटिं खायना आं एकजन एमएलए नगै आं एकजन एमडीसी नगै आं एकजन मन्त्री नगै आं 100 जन बजां मिटिं खायना दाम खायदों नराबो निनि बरक करे दि 400 500 खलाय दि 200 जन खलाय दि हाया गां फाया 2 जन 3 जन 5 जन तुयै कक सावै नेता मन्त्री इन थानायसे ताबु पाराओ थाङै 8-10 जन 100 जन बरक बाय कक साइमिया आ सिस्टेम नो चेंज खायनानि कक सावां बाक्सा बरक अ नोंताव तिप्रामा थदैया काना नाय बाक्सा बरक साव तिप्रामा तन सबाइना ता नायदि ननो बहुत छिनि जाक्सी ननो बहुत नुक जाक्सी ननो बहुत साइमान जाक्सी तिप्रामा तन सबाइना बगे और चेष्टा ता खाइदि बबाग्रा लंग लिप अतिबक तिचुरे लक्षण तिनी चिनी जगाव कबांमा जगाव न तिनी कुनो एमएलए न नुखांखाय चिनी एमएलए न साबा हामियासा सपराक लायनाय टास लायनाय चिनी एमडीसी न साबा हामियासा टांलायनाय सपराक लायनाय चिनी मन्त्री न साबा हामियासा टांलायनाय सपराक लायदिथानि किन्तु अतिबक्ति चुरे लक्षण अकक स्राय बेलायबिन बागै फुनुंनाय रक आं साव स्राय न साव अबर रक ताबुकचिनी एमएलए एमडीसी सीएम ईएम मंत्री मिनिस्टर जतन साव निनि बागै अतिरिक्त बक्ति फुनुंनाय रक निनि पद पाइ थांमानि परेव निनि उकलते केबो करि एकदम ग्यारान्टी रिसाव
जेफोरो जेनि थानि पावर दंगो बिनि ति मुंसासक माननि दंगो आ बरकनि थानि रुखथारनाय जत बरक गया सिनि साधारण पाब्लिक सिनि बरक तिप्रा सरक सिनि साधारण पाब्लिक रक जतन थानसावनो दं पोस्ट पावर ना हामजांनाय रक नांखाय निनि पद दंफोर ननो रुखथारनाय निनि पद क्रिफोर ननो किसाफोर दामरिगला ननो निनि कक नम्बर खजखना तौसियांनाय जाक आसु कक सानन थांगला कोतिनि बसकां सालते सानाय तागांग ककनो ति मिया एसडीएम कक सालायके एसडीएम ताबुक सावो आनि तरफ थेके तो आं जे नांमनि खलायके ताबुक नरक डीएम अफिसो तेवैसे थांनि नेगदि बरक स्टे अर्डर नि बगै गोबां बरक एक्सक्यूज दिखा एसडीएम दिनो एकदम हुमकि हम हाइके न बंग स्टाफ रुम नि इनका ये इतना बार नोटिस दिया इसका कुछ क्यों नहीं हुआ अनि सुमने सर यो हेरा कुटे गेसे पार्टीरा यो स्टे ऑर्डर करते गेसे तो स्टे ऑर्डर कहाँ है लेके आओ तो स्टे ऑर्डर तो यो सर हैं टाइम ता तो हमने तो पैसे ना लोगी से एसडीएम महंगे सामने कमिटी नाम दी नाई दी नहीं अपन पूरा आबर हैन टेन पेन खाई सिनी लीडर रोक बाई पार्टी नी पॉलिटिकल लीडर रोक बाई जे बर्तमान तंगनाय लीडर रोक बाई बाक्सा बाक्सा बरो बे कक साका हारे अब तंगाना सुपसाप थाको ना तुमरा यो कोरोना हंजा कांके एसडीएम बहायनो आबरु खाय आंते किस स्टडी खायगान खायमन परबो आफ्टर 1 वीक नर देशा फाइदि अबनो ति कक सालायनाय के मिया जों थांपिखा मिया थांमनि परबो अककनो साका डीएम अफिस नर देवसे थांगिनायति जों थांनाय डीएम अफिस थांगिनाय मानि परबो जों बसकांनि सालो ताम खलायनाय एसडीएम नो मिया जों फांफांनो साइरिखा जे अब ताबुक जों कसां बायना थानानै नायो लिगेल एक्शन मा जागोन नोंथों जों आबनो नायो आबन बगै जों कुनु मुभमेन्ट खायनो थांयाखौ जों जदिनो लिगेली भाबे अबनो माय हांखाय पॉलिटिकल इशू खलायो जों अबनो नन पॉलिटिकली आंकोयो नन पॉलिटिकली जों तिप्रासानि बगै अधिकारनो जों साननानै बगै नांखाय जबा कतर मा खलायलायनाय जबा कतरनि याप्रि मा सेनाय फियाबा ताबुक प्रेजेन्ट दंगोबा आं चिनि महाराज बैबा कक सालायके महाराज भाई मिया कक सालायके चिन बुबाग्रा भाई चिन बुबाग्रानो बां साहका अ फाइल पीडीएफ फाइल के आं रहबाय के जतनो बुबाग्रानो रहरका बुबाग्रानि नलेज बो तंगो बुबाग्रा बो ककनो सावो नायगेदि बो हायतामु कक सालायदि जों कक सालाय तंगो इमिडिएट जों डीएम भाई कक सालायनाय अ डीएम भाई कक सानानि थांतनिवो आं मिया तेगेसा संखा चिनि अजागा प्रेजेन्ट ताबुक कबामा लीडर नो तंगो आबनि बिसिं चिनि बर्तमान अदलाई डिस्ट्रिक्ट नि अंडर एमएलए खरकताम दंगो चिनि बरमुनां चित्तरंजन देवबर्मा चिनि पलदांसु चिनि नन्दिता रियां देवबर्मा बरक नबं नलेज जबरिखा बं नलेज बरबयबो कक सालायनाय चिनि एमएलए बायबां थासिंगो कक सालायके अबनो तिलै डिटेल्स कक जों एर मध्य नो इमिडिएट जों कक सालायनाय कक साबलायनाय मनोबन आं साहरका जों आबनो गाहाम के डिस्कस खालायलायनाय पॉलिटिकली बाबे थांगांखाय यूथ नि अजागाव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ जोंनि राजेश त्रिपुरा ईएम बबेबो आं कक साहर लायनाय इमिडिएट कक सालायै जों अबनो तिलैयै खायसा बाहायके तामु याप्रि सौइमान जों नायलायग्राना ताम बागै ngakai ताबुक जों डीएम अफिस थांग्रानाखौ जों लिगेली नर्मेल खायनो बरकनि जे लिगेल एक्शन नावै याकारो ngakai तो जों सभा कतर खलाइया उइफानो चिनि बरकनि हा खतिन मोहननि हानो अ तेरो परिवार रक उठगै याकरि उइ चिनि बरक न यागनो याफारि दुङाकै तो चिनि अजागाव जों सभा खलाइनानि नांगिया फियाबा आबो खलाइया ngakai जों सभा कतर खलाइनाय आ जबाव चिनि आम्बासनि पॉलिटिकल न तर्जा गेवै आं जत पार्टीनि चिनि बरक न आं कयनानि नायो नरक लगिरिति एवं आं आजागाव भारतीय हिसाबै गुबुननि बसंनि बररनबो आं कयनाय जे नरक तंदि तांगि इलिगेल भाबे आजागाव कब्जा खलाय दंनाय गुबुननि जागानि अबैध खेतंनाय रक जे बैध तंनाय रक बरकबो अबैध रकनि बागै एगेन्स्ट बासाना निंथुंनाय आं तेवैसा बांला बाय लाइव फायनाय बरनो रिक्वेस्ट खलायनाय ओंखाय एर मध्य चिनि आजागाव मिया चिनि ताकुवनि मेस संरक चिनि रिंकु मक संरक चिनि सुरजित मक संरक सुमित देवबर्मा संरक तया आजागाव दानियल मलसम संरक गोबां फायके सुबजित माराक संरक आं जतन बुंमाया फानो जे फायने नर जतन न पाइपलाय हामबाय चिनि ताकु खत्र जयरियां बनब साहरका चिनि वाइटिएफ नि पुइलानि सिमिनो बबेबो जों सामुंतां फायमानि मिया बहायनो जों एकलगि सामुंतां लायखा एर मध्य चिनि एमएलए रक ईएम रक एमडीसी रक चितंगु ngakai बा
जों तांनि बरनो खै लगिनाय आंनायबा बरनो जों लगिना हानाय बरबो जों कक सालायनाय डीएम अफिसो जों थांलायफोरु आंमिया संमानि डीएम अफिसो जोंनो थांगानो नै तेवाइसा संगा चिनि लगियो एमएलए रक तंगु गांकै एम रक सि तंगु गांकै जों तांनि बरनो सामु थेपि आंनाय बरनो जों निहिननाय बरनो जों साहरनाय आर जानिजा कोनो खिबिलायै जानिजा जे वानसुक मुं जे चिनि कोइले मुं चिनि बखा फेललाय मुं खिबिबुइ आ जरावो डीएम अफिसो जों थांलाय मानि जरावो अ मेटर नो तै सालायनानि फुरु आं चिनि एमएलए खरकटाम ताइ एम ताइ आ जरो कयजन एमडीसी रक जे तंनाय रक बरबो कक सालायनि जे लगिरिनाय रक बरमबो लगिति जों कक सालायगनाय नाय सबा नखया सकां जतनिनो प्रोसेस दं आं अबन साव ओवर एक्साइटेड ओवर इमोशनल इंगिया गबो बाक्सा बाक्सा सालायु अमा हिसिंगु मांगा टांगि इ सिलेसनाय सेसेलेसनाय थास थांलासनाय न खाइलिमि दा खाइदि दा मबो नाय दं बाक्सा बाक्सा बर रक माइके कक्साव न अमा हिनु तुति सिदि बाइक सिरिंगे दं खाइलिमि दा माने अर्डर सिमिसिरि अर्डर न वासुबै अर्डर या जों सामुंसि मा खालायो जों सामुं खालायो जों प्रोसेस बै सामुं खालायो स्टेप बाय स्टेप न या पेसेवै जों सामुं खालायो नरक नबो लगियो नांगौ जतनो लगियो नांगौ जतनो बेले बेले हामबाय जों नासिंलायनाय जों अबनो काहाम बै थाङि मानंगाखै काहाम न खालायनाय आरो काहाम बै इंया न इंया हाखै जों मुभमेन्ट कटर मा खालायनाय आ मुभमेन्ट नरकनि लगिनांगौ बेले बेले हामबाय